नैबे एप्रिल नखाफोरनि 2 तारिख नैबे जलायस्रि बाजाराव जे जोंनि मोनसे गिदिर हाजार जोंनि 1 नं समस्ति क'क्राझार MP समस्तिनि जे केन्डिडेट बिथांखौ जोङो मान मर्यादा होनायनि गेजेरजों नाजावनो थाखाय जोंनि नैबाव गोबां रोजा मानसिफ्रा नुजाफैदों आरो बिथाङा फैगासिनो दङ। बिथाङा दिनै जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि आन्डाराव 7तासो जायगायावहाय बेबायदि गिदिंफैबाय आरो जोंनि नैबे कुसुगाव ब्लकआवबो नैबे जलायस्रि प्राइमारि कुसुगाव ब्लकनि आन्डाराव जोंहा बाव रोजा दा दिनैनि गेजेराव 3थि खेबसिम जोङो बिथांखौ मान होनायनि गेजेरजों नाजावनो जोङो 3 टिम जानानै नेगासिनो दं। दिनैनि जोंनि मेन उद्देश्य रायजो राजानि ज' जानायनि खारना बेनो आरो जोंनि बिजाथिया जेरैखिया देरहागोन बे मोनसे जोंहा खादां मोनसे अंक फैबाय। दा बेनिखायनो बे समाव नोंथांमोननोबो जोङो मिथिना दोननाय जायो जोङो जेरावबो जोंनि नैबे एलेकायावहाय जोंनि BPF हान्जाया देरहागोनखौ खाथां होननानै बे समाव आङो बुंथिनायखौ बेयावनो दोननाय जाबाय। गासैबो जोंनि गामि सिङावनो जा टाउनावनो जा जेरावनो न'खर जोंनि नांगाल आरो गासै रोखोमनि दानि जे सरकारखौ जोङो जेरैखियालाबो BTC खौ बासायनो थाखाय BTC नि जेनाखि गासैबो थाखानाय पावार फांसनफ्रा धंस जानायाव बेखौ रैखाथि होनो थाखाय गासै रायजो राजाफ्रा गोबां रायजो जानाय खेथ्रआवनो होन गोबां बिजनेसमेननि बेलायावनो होन गोबां खस्थ' मोननायजों शिक्षा मोनबाय। बेनिखायनो नैबे सरकारखौ जोङो लाबोफिननो BTC खौ जोङो सान्थि लाबोफिननो बाव जाक जमक बयनिबो मोनसे जोङो आवगायबोनानै दङ। दा बे समावहाय आङो बेखिनिखौनो बुंथिनानै दोनथ'नाय जाबाय।